बे फैबाय थानाय 13 नभेम्बराव जोंना उफेरा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बेवहाय बिपिएफ दोलोनिफ्राय सासे मोजां व्यक्ति सुद्ध कुमार बसुमतारीखौ दिनै बिजाथि हिसाबै जों सायख'दों। बिथांखौ देरहानांगौनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ खावलायनो फैदों जे फैबाय थानाय बिटिसिआव जे इलेक्सन जानो थांगासिनो दं 2025आव दा बेनि सिगां दिनै उफ्रा बिसायख'थि जागोन। दा बेहाय रायजोफ्रा जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोराव भट होनानै देरहाहोयो आरो बिटिसिआव जे खोमसिया दा दिनै साग्लोबगासिनो दङ बेखौ जों बोरै सोरां होफिननो हायो बेनो जोंनि मोनसे उद्देश्य। थांनाय 4 बोसोराव प्रमद बर'आ जोंनो जेबो खामानि मावना होनो हायाखिसै। दिनै मोनसेबो गोदान स्किम गैया। लामा दालांफ्रा जा मोनफा मोननै मावदों गोदान जेबो खामानि मावनो हायाखै। हाग्रामानि दिनाव बे सिदली समस्तियाव जाखिनि मावदों बेनो दङ। दिनै हाग्रामा दालां बानायदों, आइपुवालि दालां बानायदों, बेखिनियानो दं। दाबो गोदान जेबो जिनिस गैदेरा। दिनैहाय बिथांमोनहा खालि मिशननि नामाव मिशन बानायबाय थादों। अमा मिशन, बोरमा मिशन, मैखुन मिशनानो मिशन जोबनो थाङा बिथांमोना। 164टा मिशन होदोंमोन, दा मोनसेबो मावजायाखै। दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायबाय, साख्रि होनो होन्दोंमोन, 1 भट 1 जब, न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा। जेसेबां लाइमोनफोर दं मेट्रिक पासआव मेट्रिक पासनि साख्रि, बिए पासआव बिए पासनि साख्रि, एमए पासबा एमए पासनि साख्रि होनानै रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन, सेंग्रा सिख्लाफोरनो खोथा होदोंमोन। नाथाय दिनै उल्था नुनो मोनबाय। बिथांमोना दिनै सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनो हायाखै। बरंस बिटिसिनि बाहेरानि मानसिफ्रासो बिटिसिआव साख्रि मावफैगासिनो दङ। दिनै कन्ट्रेक्टनि बाथ्रा, दिनै बे लेखाफ्रानो फोरमान। 40टा खामानि दं, 100 कौटिनि खामानि, बाहेरानि 40 जन कन्ट्रेक्टरफ्रा बेखौ मावफैबाय। दानो जोंनि बिटिसि ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बे थिखा थुख्रि मावनायनिफ्रायबो बन्सित जाबाय, साख्रिनिफ्रायबो बन्सित जाबाय। लोगोसे बे प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि बिटिसिआव थानाय कास्ट लेन्ड, बिजिआर पिजिआर लेन्ड, गभ कास्ट लेन्ड, बे गासिबो हाखौ आसाम सरकारनो गथाय हरफिनबाय। दिनै जायनि थाखाय लेन्ड बेंक स्किमनि गेजेरजों सरकारा बेखौ जमा खालामना लाबाय आसाम गभर्नमेन्टआ डिसिफोरनि थ्रुयै। दिनै जोङो टिभि खाजोनाबो होनो मोनला। देट मिन्स लेन्ड राइटनिफ्राय जोंखौबो दिनै खोमानानै लाबावबाय। दिनै बेफोर खामानिखौ प्रमद बर'आ मावदों। दिनै 16टा डिपार्टमेन्ट बेखौबो हरफिनबाय। दा दिनै जेबो गोहोआनो गैला। 6 सिडुलआ नामल'सै, बिटिसिआ नामल'सै। दा बिटिसिखौ रैखाथि खालामनो थाखाय जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायदों। फैबाय थानाय बिसायख'थियाव सुद्ध कुमार बसुमतारीखौ देरहानानै 2025आव दिनै बिपिएफखौ देरहानानै हाग्रामा मुलियारिखौ खेबसेबाव बिटिसिनि सिफ खालामनानै जाहाथे जों सेंग्रा सिख्लाफोरनि भबिसत दानो हायो, हा हुखौ रैखाथि होफिननो हायो, जोंनि भबिसतखौ जों खालामनो हायो, बिटिसिखौ मोनसे सर्बांगिन उन्नयन खालामनो हायो। आरो बिटिसिआव दिनै CIT जादों, बड'लेण्ड इउनिभारसिटि जादों। बेबादिनो जाहाथे जों आरो गोदान गोदान इनस्टिटिउसनफोर लाबोनो हायो। प्रमद बर'आ खोथा होदोंमोन बिटिआर सुक्तिजों NIT जानांगौ, कस फेक्टरि जानांगौ, माबा जानांगौ होननानै। नाथाय दिनै मोनसेबो जायाखिसै, रेजेक्ट खालामजाबाय अलरेडि। दिनै बिथांमोना बुंदों बबेबा मोनसे मिटिङाव आरो एसेम्ब्लियावबो बुंना लादों बिटिसि एसेम्ब्लियाव दा रिकनसिडार खालामसिगोन इन्डिया गभर्नमेन्टआ। नाथाय रिकनसिडार खालामनाय दा माइनरखौ बिथांमोना जोंनो होनो हायाखै। देट मिन्स बिथांमोना कनसिडार खालामजायाखिसै। देट मिन्स प्रमद बर'आ सासे फैलार नेता, गबिन्द बसुमतारी, इउजि ब्रह्म, रोनगोरा नार्जारि, जयन्त बसुमतारी, दिनै एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर', कनिन बसुमतारी, बिथांमोना साफा फेलें नेता। दिनै बेखौसो स्वीकृति होबाय रायजो राजाफ्रा आरो बिथांमोननि खामानि मावनायजोंनो नुजाबाय। दा बेखिनि बाथ्रा। এখন বিটিসির এনকে দৰঙা তামোল বৰৰ এটা ঠাইত উচ্ছেদ চলিছে যোৱাকালি, কি ক'ব এই সন্দৰ্ভত? কি কৰিব মানে চবতে কৰিব, চব নটিচ দিয়া আছে উচ্ছেদৰ। আমাৰ ইয়াতো কৰিব আৰু যোৱা 2001 চনত চিৰাঙত কৰিছিল। আৰু চবতে নটিচ দিয়া আছে, য'ত মানে কাছ মাটিত বহিছে চব উচ্ছেদে কৰিব ইহঁতে। সিদ্ধান্তই আছে অলৰেডি বিটিআৰ ৰেকৰ্ডত 7.2 যিটো লিখা আছে সেইমতে সেইদিনাখন 2023 চনত এটা মিটিং হৈছিল। ইউজি ব্ৰহ্ম, প্ৰমোদ বড়ো আছিল তাতে, মানে এফচুৰ নেতাসকলে আছে। ইয়াত সিদ্ধান্ত লোৱা হৈছে ৰেগুলাৰ ইভিকশ্যন ড্ৰাইভ উইল বি হেল্ড এট এনি টাইম, এনেকুৱা এটা ৰিজলিউশ্যন লোৱা আছে। সেইমতে এখেতসকলে যিমান চৰকাৰী মাটিত বহিছে, ই বড়োৱে হওক, বাঙালীয়ে হওক, মাইনৰিটি মানুহে হওক বা কোনোবা সান্তালী মানুহে হওক, যিমান জাতি জনগোষ্ঠীয়ে চবকে উচ্ছেদ কৰিব। ইয়াত নতুন কথা নাই। প্ৰমোদ বড়ো পইলাৰ 100% পইলাৰ একো কাম কৰিব পৰা নাই। বিটিআৰ চুক্তিত যিসকল লিখি আহিছিল, ভাৰত চৰকাৰে যিবিলাক মানে কোটা দিছিল আমাক, NIT দিবৰ কাৰণে, চেণ্ট্ৰেল ইউনিভাৰ্চিটি দিবৰ কাৰণে, স্পৰ্টছ ইউনিভাৰ্চিটি দিবৰ কাৰণে, কচ ফেক্টৰী দিবৰ কাৰণে, আজি বহুত ধৰণৰ ডাঙৰ ডাঙৰ স্কিম হোৱাৰ কথা আছিল। কিন্তু আজি গোটেইকেইটা আজি ৰিভিউ মিটিঙৰ দ্বাৰাই চব ৰেজেক্ট কৰিছে।